आङो खुलुमग्रोनाय जाबाय नोंथांनि चेनेलखौ। दा जोंहा खुङै खुङै बाथि खेब रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो माने खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। दा दिनै जोंहा साननैनि प्रग्राममोन, दिनै नैथि सान अर्थात जोबथा सान। दा जोंहा गामाखालि बोसोरनि बादि देग्लायबो माने गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो नैबे खोला भालुकमारि गामि दरसेयैनो बेखौ खुंफुंनो आखायाव लादों। बिनि खारनानो जाहैबाय जोङो फैबाय थानाय उन्दै उन्दै गथ'फोर लेखा फरायफुनाय जाहाथे बिसोरखौ जोङो रंजानायजों लोगोसे मोसानाय मुसुरनाय दामनाय देनाय खारनाय बारनाय माने सोब बिथिङावनो जाहाथे बे गामिनि फैबाय थानाय उन जोलैफ्रा जाहाथे माने मोजां रोखोम आगान सुरलांनो हायो। मोसानायजों लोगोसे दामनाय देनाय खननाय मोसानाय खेला दुला मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे आखा फाखा जायो, बे असिलाखौ लानानै जोङो बे खोला भालुकमारि गामियाव जोङो बे दिनैसिम खेबबायाव आगान सुरबाय। दिनै जोंहा साननैनि प्रग्राममोन बे बैसागु फोरबोआ। दा दिनै जोंहा नैथि सानाव फैबाय। दिनै थारमाने नैथि सान माने जोबथा सान। दा जोंहा दिनैनि दा मोनासिम जोङो फुरा प्रग्राम जागोन। दा जोंहा मैया खेला दुला कमप्लिटलि माने स्पर्ट्स बिथिंखौ जों मैयानो फोजोबनानै लादों आरो दिनै जोंहा लिटारेरि सेक्सनखौ जोङो खुंगासिनो दं। एबा जों लिटारेरि सेक्सनखौ जोङो माने खुङै खुङै माने बाहागो लाहोनानै दा जोबथा आयदायाव सफैबाय। दा बे लिटारेरि सेक्सन जोबखांनायनि उनाव जोंहा डिबेट माखासे माबा दंबावो कम्पिटिसन। बिनि उनाव जोङो मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय जोङो जोंनि बे हारिमु आयदाखौ बेखेवनो थाखाय आखायाव लादों। दा जोङो जाहाथे जेबो बिथिङाव जेरैखि जाया माने बे गामिनिफ्राय एबा खाथि खालानाबो जेनेबा जोंनि गामिनि माने बेफोरबायदि खुंनायखौ सोलोंनानै एबा नुहोनानै जाहाथे बयबो माने जौगासार देरहासार जायो जोंनि बे बर' हारिया, बे असिलाखौ लानानै जोङो माने बे थांखिखौनो लानाय जादों जे बैसागु फोरबोजों लोगोसे जोङो बे खननाय मोसानाय दामनाय देनाय खन्थाइ आवरायनाय जेबो बिथिंखौ जोङो माने सोब बिथिंखौनो जोङो खालामदों। मोजां प्रग्राम बानायदों। नोंसोर सरखारनिफ्राय माबा अनसुंथाइ मोनदों नामा? जोंनिफ्राय बेवहाय सरखारनिफ्राय जेबो जों मोनाखै। जोङो जोंनि गामिनिनो माखासे जोंनाव डनार दङ, बिदिनो 10,000 5,000 2,000 1,000 500 300 बिदि होनानैनो जोङो बे प्रग्रामखौ साक्सेस खालामो। ओमफ्राय जोङो देग्लायनि बोसोराव माने जों गभर्नमेन्ट तरफनिफ्रायबो जेबो मोनाखै आरो मोनफेरखाया। सम सम बिदिनो थांखांनाय समफ्राव जों एसे एनै मोनदों, बिदिनो 5-10 हाजार बिदि मोनोमोन। खिन्थु देग्लाय जों माने सर्ट टाइम सावरायनायनि थाखाय जोङो माखासे जे जोंनि मन्त्रि मुलाफोर दं बे बिथांमोननिसिम जोङो नुजाथिहैनो हायाखै। दा जोङो गामिनि जा खिसु हरलायनाय 10 5,000 2,000 1,000 500 थाखा बेफोरबायदिजोंनो जोङो खुंफुंनो थाखाय आखायाव लादों। ओमफ्राय जोंहा जोंनि बे गामिनि गथ' गथायफ्रा जाहाथे इयुनाव मोजां माने मोसानाय रंजानायजों लोगोसे सोलोंथाइ ओमफ्राय गेलेनाय खेला दुलायाव माने मोजां जायो, बिनि थाखाय जोङो रायजो फान्डनिफ्रायबो आरो एसे बाहायदेरनाय जायो, थोआ। जोंनि खुंफुं आफादनिफ्राय आं बेखौनो बुंनो सानदों, जाहाथे बेबायदि फोरबो खुंनानै फैबाय थानाय जोंनि इयुन जोलैफोरखौ जोङो जेखि बिथिङावनो माने गोरों गोरा आखा फाखा खालामनो जोङो नाजानांगौ। बेखौनो आङो जोंनि सारा बर' जाथिनो आंनिफ्राय बेखौ फोरमायनाय बावहरनाय जाबाय।